खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोननिसिम दिनै आं मोनसे गोदान भिडिअ मोनसे लाना फैदों आरोखि ना नोंसिनि सिगाङावहाय लोगोफोर नोंथांमोना आंनि बुंनायखौ गाज्रि मोननो नाङा बे आं दा रायलायनायनि कन्टेन्टआ मा सोमोन्दै आङो रायलायनो सानदों मा कन्टेन्टनि रायलायनो सानदों नोंथांमोना नायलांबानो जाबाय आं मा बुंनो सानदों भिडिअखौ स्किप खालाम आङो सोरखौ लोगो हमनायनि थाखाय मानसिफ्रा गोबां कमेन्ट लिरदोंना रैसुमैखौ लोगो हमनायनि थाखाय नोंथांमोनहा गोबां आंखौ कमेन्ट लिरदों आं लोगो हमाखै रैसुमैया आंखौ लोगो हमदों आं मानि थाखाय फैदों बेखौ नोंथांमोनाथ' मिथिखादों नाथाय बिनि सायावथ' नोंसोरा कमेन्ट गैया हा दिनै रैसुमैनि जायगायाव हाजार जन मानसिया दिनै आंखौ लोगो हमदों फोथायगोन नोंसोरो लाइभ प्रुफ होगोन बुंनांदों दाख्लै आङो बिथां एस जकिंखौ आं लोगो हमदों बिथाङा आंनि न' खाथियावनो फैदोंमोन नालाय आंनि न' सेरावनो फैदों नालाय आं लेंहरदों ना लोगोफोर नोंथांमोनहा बेबायदि गाज्रि गोसोजों गाज्रि साननानै बेबायदि कमेन्टफ्राव गोसो गाज्रियै बेबायदि गाज्रि होननानै कमेन्ट खालामनाङा आरोना लोगोफोर एस जकिंआ ओरैबायदि मोजां मानसि मिथिबाय आरो मा जों सानैनि गेजेरावहाय बै मोनसे भिडिअआवहाय आंखौहाय एस जकिंआबो बुंदोंमोन बा आंबो बुंदोंमोन नङासै लोगोफोर दा बेनि गेजेराव जों थरखा थरखि जानायनि गेजेरजोंबाबो जोङो मानसिजों मानसिजों मिलायनानै थानांगौ नङासै लोगोफोर बेबायदिथ' नङा मानो होनबा बयजोंबो मिलायनानै थानांगौ नाथाय आरो एस जकिंनि गोसोआ बिदि नङा आंनि गोसोआबो बिदि नङा आरो खायसे खायसे मानसिफ्रा बुंहरदों मा आसोला होथारबायलै मोदोम नांजाफां लाखादोलै लाबोखादो बेफोरबायदि बुङो बिदिथ' जायाना बिदि होननो नाङा दिनै जाय गिदिर गिदिर इउटुबारफोर दङ जोंनि बर'आवबो दा बिसोरखौ जोङो लोगो हमनो होनबाबो जोङो बिसोरखौ मोननो हास्थायनो हाया नाथाय दिनै जाय बिथां एस जकिंखौ आङो लोगो मोनदों बिथाङा बयखौबो सापर्ट होखायोखा ओरैबायदि मोजां बिनि गोसोआ मिथिबाय लोगोफोर नोंसोरबो लेंहर सानसे समाव लोगो मोनखागोन नोंसोरबो आरो सासे सेंग्राखौ नुदों आङो नामखौ बुंला बे सेंग्राया बुंदों जोंखौहाय आसोला आदै बेबायदि नङालै आसोला नांजाब जिरायखादों बेफोरबायदि होननानै बुंदोंना बेफोरबायदि बुंनो नाङा मिथिबाय बयजोंबो मिलायनानै थानांगौब्रा लोगोफोर आगैमोन आदामोन आदैमोन मादैमोन ना मा होनो सनाफोर सोरबा इउटुबार गिदिरफोरा जोंखौ नायाखै दिनै जाय एस जकिंआसो बिथां एस जकिंआसो सापर्ट होदों मिथिबाय नोंसोरबो सापर्ट मोनगोन जायना भिडिअसफोरा आगारनायानो जाबावाखै अनेकथा नुदों आंबो नुबाय आंबो रोंदों एसे एस जकिं बिथाङा खिन्थानाय हिसाबै आंबो रोंबाय आरो आंजों लोगोआव सासे आगै दङ बे आगैखौ आङो लाफायो दा बिथाङा आंखौ सापर्ट होबाय थायो दा नोंसोरबो लासैनो जालांगोन नाथाय नोंसोरो एस जकिंखौ बेबायदि गाज्रि कमेन्ट होनानै बुंनाया मोजां जायाखै आरोना आं माने गोसोआव दुखु मोनदों बिदि होननो नाङा मानसिजों मानसि गोरोबनानै थानांगौ आगैमोन मिथिबाय आं एसेबां आरो रायलायनोबो रोङा आगैमोन स' बिदिबा लोगोफोर आगैमोन आं भिडिअखौ एसेयावनो एन्ड खालामनोसै आंनि भिडिअखौ नायलांदो नोंसोरो अके